नंगौ नाङा? नंगौ। माने ट्रेकजों बै दुरुंजोंसो दामनाय जाहैबाय नालाय एसे प्रब्लेम जायो माने बैजोंबा फिटिं खालामजोबखानाय नालाय मोसानांगौल' बिदि आरोखि दाब्लाबो एसे बिजों होनोसै आखाइ खबगोन बेबो सारादुआव फैनाय बायदि सिरि मोखां सब थायो हा माबा आंखौ सारादु खालामनो फैनायसो सायसा मानसिनि जिबना बिदि जाबा मा रोखोम जागोन एथ' थाखा दं एथ' साबसिडिनि माइरङा बस्थाबा गाहाम थायो दा न'खरसेयाव आग्लायनानै अमानोसो रुना होयो गुन्दैयासो दामसिनसै दा माइरङा दाम खमसिन जाबाय जामाना बदल गैया भाई होननायनि आरोखि नंगौ नाङा गुन्दैया 15 थाखा खि माइरङा दा थाखानि मोनो नंगौ नाङा नंगौ आखाइ खब जोंना आइया थादुनसो रुनानै जाबोदोंमोननो नंगौ दानि जोंनि लोगोफ्रा मिथिनाय नङा सोरबा सोरबा माने आरोखि दानि मामाफ्रा थादुन रुनानै जादोंनो थाल बिफांनि माबाखौ मा होनो बे रसखौहाय गथा गथा रुनानै जादों
다 술려나 자दों बानलुजों होबोदोंनो ओंखामा बिदिनो साननैजों देरदिनजों मोनजायोमोननो खांस्लाबनो हाखायामोन जाहैबाय गुदुंना थान्दा बेखौबो बुजियामोननो हालिया दा जोंथ' बे जुगाव गैलाना मिसिना एथ' हथाब खारा हेल' नंगौ नाङा नंगौ बा जोंबो मोनसे मेसिन मानसियाबो मोनसे मेसिनसो माने ओरैनो मानसि बायदि नुयो खिन्थु मेसिन आरोखि इसोर सोरजिनाय मेसिन ओमफ्राय मेसिनखौ जों सोरजिबाय मानसिफ्रा माने जोंखौहाय इसोरा सोरजिदों मेसिन बायदियानो जाहैबाय माने जोंनि मेन इन्जिना नैबाव थायो ओरै होनबानो ओरै खालामो आरोखि दा बेखौनो साइन्टिस्टफ्रा इसोर जानो साननानै बै मेसिनखौ बानायदों आरोखि साइन्टिस्टफ्रा इसोरखौ फोथायाथ' फोथायो नामा साइन्स फरायनाय दंना गैया नोंथांमोननियावलाय अनेक दङ बिजनि कलेजाव आं फरायोमोनब्ला गोबां साइन्स फरायनाय दंमोन आरोखि आं बावजोब्बाय सोरनिबा नामखौहाय गोसोआव दंमोन आं बोसोरबा फैदां बिजनि कलेजाव अनला जानो आयौ गोगोम जाखायोमोन आङो हा साइन्टिस्टफ्रा इसोरखौ फोथाया मालायनो जोङो माबा मोख्रानिफ्राय फैनाय आरे भाई एथ' जोङो मानसिफ्रा मोख्रानिफ्राय फैबायब्ला बे हाग्रानि मोख्राया मानो दाबो मानसि जायाखै अनेकथा मोख्रा दंना दाबो गैया चेम्पान्जि मोख्रानिफ्राय फैदोंनो हिउमेन बिंस कामिं फ्रम चेम्पान्जि मांकि होनलायथारो आरोखि मिथिबाय मानसि जाथिया चेम्पान्जि मोख्रानिफ्राय फैदोंनो आरे भाई दाबो दुनियाव गोबां हाग्रायाव चेम्पान्जि मोख्रा दं मानो मानसि जायाखै बिसोरखौथ' जानांसिगौ ना नंगौ नाङा ओमफ्राय ओरैबायदि होनो आरोखि बिसोरो जुल'जि लेखाखौ नोंसोर नाय मास्टार डिग्रिनिब्लाबो आरो डिग्रिनिब्लाबो HS निब्लाबो BSc निब्लाबो बेयाव ओरैबायदि थागोन आरोखि मासे मोख्रा थाग्रोगोन हो मासे मोख्रा ओरै लान्जायगोन ओरै थालायग्रोगोन आरोखि खबारावनो लेखा खबारावनो ओरै थालायग्रोगोन आरोखि मोख्रा गुबैया ओमफ्राय बिनि उनाव एसे नामायनोसै आरोखि नैबावहाय मासे थानोसै आरोखि मोख्रायानो बेबो खिन्थु एसे मानसिनि ओइ भाई কি বল টোকা লাগে নাকি ও না লাগে যদি ভাবি বনাই দেয়া बिदि आरोखि आंहा स्टुडेन्ट जायोना साउन्ड भालनय जुदि मोर आवाज केनोब्ला जाबो भाल दे आरो खाथियावनो एसे ओरै थागोन आरोखि बेबो मोख्रायानो मिथिबाय ओमफ्राय आरो मासे ओरै होबावगोन बे ओरै सिदा जानोसै आरोखि माने मानसिनि रुगाव सोलायलांनाय साइस आरोखि आरो ओरैहाय ओरै थागोन आरोखि आरो ओरैहाय ओरै नै बावहाय ओरै मानसि बिथारसै आरोखि माब्रैनि उनावहाय मानसि थालिया माब्रैनि उनाव मानसि ओरैहाय माब्रै दङ ओमफ्राय माबायावहाय मानसिखौ हैगोन आरोखि माने लासैनो ओरैबायदि जादों जाहैबाय गावसिना ओरै मोख्रा मोनदा मानसिया बुजिना बुजिखौ मालायनो साइन्टिस्टफोरना ओरै मोख्रा मोननो ओरैबो लान्जायदों आरोखि माने ओरैबायदि रिभलुसन जाना फैदों रिभलुसन माने फारि जानानै सोलायबोदों जाहैबाय मानसिया मोख्रानिफ्राय ओरैमोन नालाय मोख्राया लासैनो ओरै मानसि जादों जाहैबाय आरो ओरै मानसि जादों भाई ओरै मानसि जायाखै ओरैबो थानांगौमोन ना रिभलुसन का मतलब क्या है नहीं जानसै रिभलुसन को बर' माने फारि जौगानाय होनो दिस इज नन स्टप रिभलुसननि ओंथियानो जाहैबाय स्टप गैया फारि जौगालांबाय थायो बियो फारिजों ओरै फारि जौगानानै मानसि जाबाय ओरैबो जानांगौमोन ना ओरै थालिया दिस इज मिस्टेक टटली जों मोख्रानिफ्राय फैयाखै इसोरानो सोरजिखादों जोंखौ सोरजिगिरि आनान गसाइयाव बुंखावरिया दा नोंसोरसो मोख्रानिफ्राय फैनाय होननानै फोथायबावो ना मायो बे नोंसिनि खोथा आरोखि खिन्थु आंनिबा फैयाखै बे मोख्राखा गासिबो आलादाखा बेना
मोख्राखौ नायसाय नोङो आबासा बे आंमोन आरोखि नोङो खनसे होननो हायो नामा जेनेबा बे मोख्रा नों नायना सान आरोखि आयौ आं बिदिमोन गोदो सानसाय नोङो आयौ दालायावसो बारलायबावोमोन आङो सानदो नोङो इसोर खुरलाबायोसोमोन आङो होमब्ला दा दुगैया गारा खुरो मोख्राया दा नोंनो सान आरोखि जेनेबा बे मासे मोख्रा बे मोख्रानिफ्राय नों फैदों मोख्रानि मोख्राखौ नायसाय एखेबारे खाया नांनाय नोंनिया मोख्राथ' बिदि नङाना सोलायथारबाबोथ' बिदि सोलायाना आरो बेना खोमोनानो बेसेबा गोलाव गोलावखा जोंनावथ' खोमोन गैयाना जों मानसिसो थालिया आरो लान्जाया बहा थाबोखो लान्जाया एथ' गोलाव लान्जाय ज'दोंनो माहायबा माबायाव बे एथ' गोलाव लान्जाया बोरै जनांगौ मादैया नंगौना नङा सानलायलांबाय दा बिदिथार नंबाय नामा नङा नों मोख्रा मासेखौ नाय ओमफ्राय नोंखौ रुजु आयौ आं बिदिमोन आं नङाहाय बिदि नंथारामोन नों होनफ्लांगोन बेनो आरोखि बुजिना बुजियाखैथाय आंना नंखायना नंगौ रायजोफोर दाबो फोथायसै नोंसोरो मोख्रानिफ्राय फैदों होननानै हा ए खनगोन माने जों एसे जाहारिदों होनग्रोखादों दहायनो हा मोसानोसै दे हा औ मन्त्रखौ जों लेखायावनो फरायबोजोबखानाय बिदि आरोखि आच्छा मेथाइखौबो नांगौ माने मुलुगाव गोबां गोसोनि मानसि थायो सेंग्रानि हास्थायनाया आलदा सिख्लानि हास्थायनाय उन्दैफोरनि हास्थायनाय बिमा बिफानि हास्थायनाय बोराय बुरैनि हास्थायनाय रावनिबो हास्थायनाया मिलाया दा बिथांमोना मेथाइखौ हास्थायदों मोसानो बा रंजानो बे हास्थायनायखौबो सुफुंनांगोन नङा होमबा बुजिया सोमजिया बिमा बिफानाव बाइक दाब्रायनायखौबा बिमा बिफाया होयो आं गान खननो थोननायाव मानो खननाय नङा खनगोन थालिया बिदि आरोखि जिनिसा आंबो बिदिनोखा हेल' दे मोसा boleh deh Onane akan kogan Oi kaya ini kana bawa body scraper
आंबा थांसै एसेयावनो बिदाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन ना माब्रै हेलो माने बांद्राय गोलाव टाइम लानायाबो उसुबिदा माने डाबल सारि सोलिनानै दङ लामा सामायाव डाबल सारिथ' नङा एक सारि सारि आरोखि माने आंहा माने ट्रेकजों खनोब्ला एसे माबादि जायो नोंथांमोना बेखौ मिथिखायो आजिखालि ग्लबेलाइजेशन जुग बे एखेबारे लाइभ दामनायजों ट्रेकजों मिलायनो नागिरा माने ट्रेकआव बै पिकनिक जानायाव एसे फेजोबबासो मोजां इन्टारेस्ट जायो गोथां गोजा दोनै बिदि आरोखि एखमबा एखमबाथ' मा खालामो आङो गानखौनो